जे बोसोरारि जथुम्मा सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानुवारि दाननि 2025 9, 10, 11, 12 डिमाकुसि बे दैमु नोगोराव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। दिनै बानजाय आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद गासैनि रायजो राजानि बाहागो लानायनि गेजेरजों गाहाय खुन्थिया गायसननायनि हाबाफारिखौ मावफुंबाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा। आरो बे हाबाफारियाव बानजाय आफादनि मासिगिरि आसाम बिधान सभानि मानगोनां बिश्वजित बिथाङाबो बाहागो लादों। এখন এসকর্ট গাড়ীৰ চাবি হেৰাইছে, যদি কোনোবাই পাইছে এই চাবিখন ঘূৰাই দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো। बर' थुनलाइ आफादनि আমাৰ অতিথিৰ এসকৰ্টৰ গাড়ীৰ চাবি হেৰাইছে, যদি কোনোবাই পাইছে आरो गोबां চাবিখন ঘূৰাই দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো। बिथांमोना बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै गाहाय खुन्थिया गायसननायनि जि हाबाफारि दंमोन बेखौ मोजाङै जाफुंसार होबाय। मिजिंथिदों आनान गसाइनि अननायाव बे सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफाद, जे माहारियारि आफाद आरो मोनसे गार्जेन आफाद, बिनि जथुम्माया गाजा गोमजायै रायजो राजानि मदद, बयबो हारि हारिसाफोरनि मददनि गेजेरजों गोगोमैनो जाफुंसार महर मोनगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि उदालगुरि जिल्ला कमिटि, डिमाकुसि आन्चलिक कमिटिजों लोगोसे गासै आन्चलिक आरो मिरु आफाद, जोंनि गुबुन गुबुन जिल्ला आफादा बेयाव मैखोमै बाहागो लागोन। आरो बानजाय आफादखौ बा बर' थुनलाइ आफादखौ जि लेभेलाव मदद होनांगौ, जोङो गासै बिथिंनि श्रमदाननि गेजेरजों भलन्टारि सार्भिस होनो थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ। मिथिनो मोन्दों जोंनि थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायदों, बानजाय आफादनिफ्राय फोरमायदों जे बांलादेशनिफ्राय, नेपालनिफ्राय बा नोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लाफैगोन। आरो गुबुन गुबुन देशनि जायफोर एम्बासादरफोर दङ, जायफोर हाइ कमिसनारफोर दङ, बिथांमोना अलरेडि कनसेन्ट होबाय। भारतनि जाय सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ लिंनो थाखाय बिथांमोना थाम-थिम खालामदों। आसामनि गिबि मन्थ्रि, सिक्किमनि गिबि मन्थ्रि, मेघालयनि गिबि मन्थ्रि आरो आसामनि गभर्नर, छत्तीसगढ़नि गभर्नर, गोबां गभर्नरफोरखौबो बे हाबाफारियाव अलरेडि बिथांमोना हांख्रायबाय, कनसेन्ट होदों। आङो बे जथुम्माखौ माहारिनि मोनसे जारिमिनारि जथुम्मा आरो हारिनि जिखिनि थामोन्था रैखाथि, बर' राव, बर' थुनलाइ, बर' मिडियाम, बिनि जेंना जेंसि आरो गोदान माखासे थांखि बिथांखि जों आजावनांगोन, जायनि गेजेरजों बर' थुनलाइनि जि मोनसे मानदान्दा बेखौ जोङो गोजौ लेभेलाव लांनायनि जिखिनि बेयाव सावरायनांगौ दङ, डिसकासन खालामनांगौ दङ, डेलिगेट हाउसआव बेयो मोजां जायगा मोनगोन। बर' रावा 90 सिडुलाव नेसनेल लेंगुवेज हिसाबै रिकगनिसन मोननानै दङ आरो आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बियो दिनै मासि आवग्रिनो हाबाय। बिनि अनगायैबो बर' रावा जे गोजामनिफ्राय गोजामसिन राव, बर' हारिया जे बिनि थागिबि, जों बिनि सन अफ दा सयेल। दा बेखायनो बेसेबां रोजा बोसोरनिफ्राय बर' रावा बाहायजेनजादोंमोन, बुंनाय राव हिसाबै, लिरनाय राव हिसाबै थुनलाइया सोरजिजादोंमोन, बिनि सायाव सं दाननानै मोनसे जारिमिनारि मोनसे सं दाननायनि हाबाफारिनि फारसेबो जोङो डेलिगेट हाउसआव सावरायनो हागोन। बर' मिडियामनि जेंना जेंसि, बेयाव गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौ, भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, फोरोंगिरि थिसननांगौ, जोंनि आनजाद बिजाबनि जिखिनि थासारि, जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो गोख्रोङै बेयाव लामा दिहुननो हागोन। आरो बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा होनना बुङोब्ला बयबो लोब लोब बाहागो लाफैयो आरो फ्राय 5,000नि बारा बेयाव डेलिगेटफ्रा बाहागो लाफैगोन। बे मोनसे माहारिनिनो मोनसे सिगनिफिकेन्ट जथुम्मा। आङो गासै आसाम नाङै बिटिआरआव थानाय, बर' कसारि काउन्सिलाव थानाय, आसामनि गुबुन गुबुन खना खनला, भारतनि खना खनला थानाय बयखौबो बर' फिसाफोरखौ लोब लोब फैनानै बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मायाव मैखोमै बाहागो लाफैनो थाखाय दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आङो खावलायबाय आरो बयखौबो हांख्रायबाय। गोजोन्थों।